हामबाय सिन मिडिया रंनो जों तिनि चारटा जागा थांजाका अंगाय पुइला अंगाय जों अबसरन बिसिओ कायसा खरकसा तिनि खाना बिनिखाय कन्डोलेन्स दंमानि गावबोनि परे जों वाखिनगर आयं सयद्रामपारा आरो अंगाय दुइजना मासान खरकसानि गाय माने कन्डोलेन्स दङ अंगते खरकसा अंगाय बिसना क्लाइजाक माने उरुगिंमानि अनेक बालका 2-3 बছর काहिं थांगा बे यारबो जों थाङै सुबायख्या अंगाय ताबुक जोंरो सपायख्या अमंगा कायसिनि साउथ आरसिनगर बिसि मुराबारि इंगो पारा अरबो थांनाय इंगो कयेक दिन 27 तारिखो माने थैथांका अंगाय बिनि फेमिलि माने ताबुक जराय खरकसा बिनि दंमानि गाय खूब माने बरबो जुगियानि बिसिंतै अबो खनावै जों सिनि जे एलकारनि जे सिन लिडार अफ साहरमा बिसिंतै बरनो किसमिसा जुबा चुर फाक्या जागा सब बंजा फाक्या न दिन जुबा थानि संगरो फाक्या सिनि ब्लक सेक्रेटारि दङ नि वाइटिएफ नि वेस्ट डिस्ट्रिक्ट नि वाइस प्रेसिडेंट दङ ताई सिनि लोकेल नि ताबुक साउथ आरसिनगर नि मेंबर दङ सिनि वाइस चेयरमैन दङ ताबुक सिनि लिडार जे वाइटिएफ जे चालक दंनाय ताबुक एलकारबोनि बरबो दङरो जों पालबाक्साखै फागिनो दिखे जुबा फाक्या हामबाय।